लामसगाव गमुदे टिभि नायटावनाय खामानि तावकटाय बुखसंरनो दिनै शनिबारनि साल फुंनिफ्राय 11टा टेरि साइटा मनि जराव करबुक साब डिविजन बाय खबजाक पूर्व मानिक्य देवान एडिसि विलेजनि पन्चायत अफिस एबा पन्चायत हाबा नग कायसा लुकु कुथुम पान्दा खलायजाखा तांगै खलायनो नांखा आबंखा एनिस्रु हेकेबा नेशनल हाईवे रोड नटयै जे उ हाईवे थांमानि जे लुकुरकनि जागा जबिन बागान नकहुक तै आबो हाइरक जे थांमानि यागुलब जे बाक्सासे मानै तंनाय मानफानो बाक्सा मान्याराव हेकेबा रां मान्याराव ओंगै तंनाय जे जागा जबिन थांमानि यागुलब रां मान्या ओंगै तंनाय रकनि बागै तिनि पाइथाकनि लुकु कुथुम पान्दा हेकेबा कक्सा पान्दा खलायजाखा पन्चायत अफिस हाबा नग आरो थांगै मानजाखा ब्लक कमिटी सेक्रेटारि बिशाल देबबर्मा तै पन्चायत अफिसनि सेक्रेटारि तै करबुक तहसीलदार तै जतनबारी तहसीलदार आराइ खबwi तैबो जागा नokphang रक kwbanmga फाइ मानजागै तिनि koklam पाइथाकनि koklam सालायखा जे borok rang puisa maya ngui tongmani borokni jaga jobin thangmani yagulo baksaba kwai bagan rubber bagan abohai kahai rok thangjak tongmani abo rang daiti no manchina hini saikana rakha।